हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव रायजो राजाखौ आसि बिमा दिन्थिबाय। थांनाय 17 बोसोराव डेभेलपमेन्टनि मुङाव एबा जौगानायनि मुङाव जौगाथायनि मुङाव हाग्रामा महिलारि बिथाङा मा मावनो हाखो बे सोंथि खालामदों एबा बेबायदि सोंथि खालामदों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा बाथ्रा बुंदों दे एबा अजद दैखांदों दि हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव रायजो राजाखौ आसि बिमा दिन्थिबाय। लोगोसे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा हारि माहारिनि गेजेराव खालि दाङाबाजिल' खालामनो हाबाय होननानै बाथ्रा बुंदों एबा अजद दैखांदों राजु कुमार नार्जारी बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव थानाय समाव हारि माहारिनि गेजेरावल' दाङाबाजि खालामनो हाबोदों। बेनि अनगायै एबा डेभेलपमेन्टनि अनगायै मा खामानि मावनो हाखो होननानै सोंथि खालामदों राजु कुमार नार्जारी बिथाङा। आरो हाग्रामा महिलारि बिथांजों बे थांनाय 17 बोसोराव जेबो मावनो हायैनि थाखायनो बिपिएफ राजखान्थि दोलोजों थानाय नंला, जिर' महराव फैनो हासिगौ बिपिएफ दोलोआ, बेबायदि अजद दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला जे थांनाय 17 बोसोराव माबायदि मावबोदों आरो रायजो राजाखौ आसि बिमा दिन्थिनायनि बाथ्रा बुंदों। लोगोसे 17 बोसोराव बिटिआरआव दाङाबाजिल' सोरजिहोनो हाबाय होननानै बाथ्रा बुंनायखौ जों बिथांनिफ्रायनो आबुङै खोनासंदोंना लादिनि। सोर थाबावनो दालाय 17 बोसोर हाग्रामा महिलारिनो सुजुग होबाय, बिपिएफनो सुजुग होबाय, नाथाय बिथाङा रायजो राजाखौ आसि बिमा देखायबाय। बिथाङा डेभेलपमेन्टनि मुङाव जेबो मावाखिसै। हारि जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खालि दावराव दावसिल' खालामबाय। उग्रपन्थी समस्याखौ बिथाङा समाधान खालामनानै होआखिसै। हारि माहारिफोरखौ बिथाङा थगायबायल'। दा गासैबो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायजों फ्रास्ट्रेटेड जाजोबनानै गासैबो इउपिपिएल हान्जायाव फैजोब्बाय। मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।